दासो समायदों बिबौजों समायना रमायना Hello everyone, welcome back to my Jolly Official YouTube channel. नोंथांमोन गासिखौबो आंनि बे Jolly Official YouTube channel बरायना जालायबाय लोगोफोर. दिनै आं दंफैयो आबौनि न' आरोना. नै ओमफ्राय आबौनि न'खौ आं दिन्थिनो सानदों नोंथांमोननो. नै ओरै बिबार गायदोंजोबा दं आरोना. ओमफ्राय नै न'आ दामि न' लुबाय आबौआ जोंहा. इन्जिनियारा माबा केरेलानिमोननो. फुरा बरिया डिजाइन खालामना होलांदों आरोना. दा आं नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ सिङाव माबायदि नै दरनिफ्रायनो स्टार्ट दे नों खोन्थासाय नैबे दर जाबाय दा औ ओरै नाला गेवबाय इयो नैबे कलिं बेल बे बे कलिं बेल जाहैबाय ओमफ्राय सिङाव नायलांदो नै फुरा नैबे आबौ लाम्बु जिरायग्रा बे मैगं फोखांला आरोखि जिरायनांगौआ आराम ओमफ्राय नै ओरैहाय बे माबा जाहैबाय रेस्टरुम बे रुमा मोनबेसे दं इयाव आबौ नै आबौआ बेनो जोंनिया 6था मोनसे आलासि थाग्रा ए ओमफ्राय नैबावलाय सोर थायो मा ए ओमफ्राय बे आमाइ जाखबनि बे आमाइ जेखनिया ओमफ्राय नै बैलाय बैयो नैलाय आबौआ नै आबौआ जिरायमारबाय नै हाय होनसाय आबौ दासो जादों दा नुसिगोन नोंखौ एबार मबाइलाव आबौमोननि नैबे आबौ सेराव जिरायग्रा आबौनि नैबे आबौ सासेनि बरिया एकदम बोरैबा बोरैबि ओइलाय माबा हल्डिंसो गोजा ना मायो फुरा बरियालै बिदि गोजा गासिन रुमैबो मा होनदों आबौ ए ओमफ्राय नैबेलाय ए दादा केनेडिनि इयो नै जेबोआनो गैया माथो मानसियानो थायानो खोमा मानसि गैया दा आं फांनोसै बेखौहाय ओमफ्राय नैबेलाय नायनि नै नायदो बरिया नायदो नै बिदि डेक'रेट खालामनानै दोनदों फुरानो बरिया ओंखारग्राया मोनसे मोननै मोनथाम ओरै मोनसे ओमफ्राय नै ओरै मोनसे नै किटचेनखौबो देखायगोनसै नै नैबाव आयनाबो नायनो हायो मोखां सुला बेलाय ओरै आराम आयना नायनो हायो नै ओमफ्राय नैबेलाय मा बेबो किटचेन नै बे किटचेना दंजोबो नै नैबे टाइल्सनि गोजा नैबेबो टाइल्सनि नैबे गासिबो नै टाइल्सनि गोजा लोगोफोर टाइल्सनि गोजा बरिया ओमफ्राय नैबे बाव गोसो बायदि डाइनिं हल नैबाव जिराय टिभि जायै नायनो हागोन नै टिभि बरिया आरो नै ओरैहाय मैगं जाबाय नै मैगं थाइगं फुरा बिन्दास आरोना गोजौआवबो दङ गोजौआव लाइब्रेरि नै गोजौआवहाय गाखोनानै देखायनोसै आं देखायग्रोसै र' दोनोना आरो बैबो गाखोग्रा दंबावो हाब जाग्रा लोंग्रा फुरा बानायबाय नै अजालि
ग्राबो खाथियाव ओमफ्राय नै आं ओरै देखायहैयाखैना ओरै देखायफिनाखै आं गोजौआवहाय ओरै थांग्रा दंबावो नै आरामनो नै बेजोंहाय एकदमबारे दफं गाखोनो हागौ नै फुरा ओरै खुलिबाय ओमफ्राय नै बाव खुलिबाय ओमफ्राय नै ओरै बिन्दासै आरोना बार जानो हायो आरामनो हाब इयाव दाउसेनसो दंलायबावो नै ओमफ्राय बे थांगोन दाउसेनालाय बिलाइ नै दाउसेन नै बिलाइ नै नायनो हागोन बेनिफ्राय आरामसे गय बागान दङ बेनिफ्राय नै आरामसे मा लाबोआ होनदोंमोनलाय आबौ लोंबाय ओजोंनो ओंखाम नांगौबा सङोमोन रा ना मा बोरैबा खिथादोंमोनलै औ नायोमोन ना मायोमोन लानानै ब्लड दानिया गावनो खोन्थाखादोंमोनलै दांनाया जोंनाव खिथाहैदोंमोन रा खेमसे लोंफेरबाय आरोखि आबौआबो नों लोंखांबाय फानदों आबौआ थांखौ जायो थिग खोना दाबो जायो खांग्रांलायखाय सौनाया थाव जायो थावयावबो जाबावा जायो माहा दा जों एसे बाहेरायाव बेरायहैनो नागिरदों लोगोफोर नैबे सामब्राम गोजा नैबे सामब्राम गोजा नैबे फिसा फिसाया सामब्राम गुफुर नैबे बिदिया ए सामब्राम गुफुरबो दङ सामब्राम गोजाबो दङ नै खिन्थु सामब्राम गुफुरनिफ्राय सिनायना नैबे सामब्राम गुफुर नै बेखौ होनदोंमोन नामा दहाय ने मा गोखै नामथाय नैबे मा गोजा गोजा ना बिद मालायबा बिद बिदां औ बिदनि नैबे बिद हाब सिङाव हाबजोबब्लासो नुजोबो माथो नै लाइ आबौनि आबाद बिन आबौनि आबाद माइ बे देरसिन दा आबौनिफ्राय बे आबौ सासेनिफ्राय देरसिन दा औ आं लोमजादोरा दाखालि बर'दिना मोनजायाखै ओरैलाय बिदि जाग्राबो लोमजाखादोलै नों अमा नों खनसेल' थांदोंलै आबौ दाबो खनसे केनेडिजों थाङा जों केनेडि ओमफ्राय आरो सोरबा दंबावोमोन माबामोनदां अबाव गामिनि नाङा औ एसे मोदोम गोनां ओरै आबौआ आलु बुरबाय नै बांद्रायनायसैलै आबौ बांद्रायनायसै जाबाय थोबाय बाहाबाब गैलालै नों हायो जेबो गैया नै आलुआ ओमफ्राय ओरैहाय नै लाफा आं नायखादोंना नैलाय ओरै लाफा बिफां बायदिल'खा बरिया जाखादों दा ओमफ्राय नैबे लाइ राजाखौ एसे खानोसै दे खादो दे लाइ राजा लाइ राजा लाइ राजानि टेक्सआ माबायदि जानायनोसै लाइ राजा आमा इदिखौ खायो दा नैदिखौ खायो दा गांग्राव नै जगायबोबाय लाइ राजा खादों आनै लाइ राजा आनैया माजोंथ' बोरैथो जायो बेखौलाय फागिदि लाइ राजा अमा बेदर गोरानजों जाजागौमोन माजों जानांगौ बेखौ जेन'बा गांग्राव अमा बिदरजों मोजां जागोनदां मारैलाय देरद्रायनांगौ जाखोरा गांलाव जानांगौ बेदरफोरसेयावनो मा मैगं दं नंबोनो बरियाखा लाबावबाय आरोबाव नै चाइनिस लाइ नै माथो होनलाय लाइ गांग्राव ना लाइ मा होनोमोनलाय लाइ सामुस लाइ सामुस
स्लाय साम' स्लाइस होनो आबौ बै लाइखौ मा होनोमोनलाय नों दहाय लाइ थख्रब ना लाइ थख्रब चाइनिस लाइ होनो ना लाइ थख्रब होनो ना माबालाय साम' स्लाइ होनो मा होनो नोंथांमोना मिथिला कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय लोगोफोर मा होनबानो आं बेखौ मिथिनो लुबैदों आरो ना मोनथामखा नामानो थोस मैदेर खोमाया बे हालै जोंहाय एथ' गुवार गुवार मैदेर खोमाया एफा गुवार जायाथ' बाबा होद गोलोम बोथोराव बारसिमबो थिग जागोनथ' इयो लाइया बरिया जाखागोन आबौ जाबायलै हाब बा मोनसेल'खौल' फुनायसै ने मावलांबाय माथो लाम लामनो आबौ सायोना साया नोंलाय नोंसिनिया मावखायो सल'बाथा खोनासंफैनांगौलै आबौ गाबोन अखानायफोर फैनानै दे आबौ दे माखौहाय औ फालें फालेंरा फालें नङा नानि फालेंसो होनो बे सामब्राम गुफुरना फुजाथ'आ फुवा फुवा सोंदोंसो फुवा बेदरखौसो माबायदि संनो नागिरगौमोन आं मालाबा नायफैनोसैलै बिन फिथाइ ए थाइजेनबाय माथो फिथाइया बिन रायो नै बिन फिथाइ थाइजेनबाय नै हाया मोजां दा मा जाला जालै ने आबौ बायनांलायखाया दा बायनाङालै बायखा फानबावोसो ने आबौ फानहैयो नोंबौआ आरामलै नै खा आरो जा बुर आरो जा गोसोबायदि नै आंग्राबो मानसि गैया लां नै खफि नै माला खफि खास्लाबखो सोर सिसलै गैलेलै माला जाजोबनो हाबावनांगौलै बेफोरखौलाय फ्रिजआनो गैयाला आबौ बैबा दोन फ्रिज गैया सिथमनांगौ जाबाय जाबाय एबार जाबाय बरिया लाव लु नांलेलै दा थिखांनो हालिनो आबौ सैमायानो निलाय मा नाम सैमानिलाय सिम्बा ओमफ्राय बैनिलाय सारा सारा बरिया दासो समायदों बिबौजों समायना रमायना दासो जादों दा जों दाबसेयाव थांबावनो नागिरदों जाथियानो जाथि ओरैहाय खुरमा न'नि मेरला मा जाला जानो आबौ मै थांनायमोनथाय नै ओरै थांबावनायसै नै आरोबाव थांगासिनो दं जों मोजां मोनदों दा आबौ मोजां मोनदों दा जों फैनायखौ ना दुखुसो मोनदों नोंलाय माथो दुखु मोननाय आं नायनोसो लुबैदोंमोन ओमफ्राय मोजां मोनबाय दा नुनानैहाय थोद आंलाय दुखु मोनखुमादों नामा सानबायमोनलै जों फैनायखौ मालाबा एबार फैला बेदर सावजानांगौलै आबौ सानजौफुना अमा बेदर सावजानांगौ एबार नै बे थालिर नोंनि थालिर नों गायनायनि ने जाबाय मालाबा फिथाइ थेला जाफैनाङा आबौ फिथाइ थेला जाफैनांगौ मालाबा इलाय थाइजेनबायानो नै फिथाइ इलाय नै बैयाव थांगोन जों एबार बैयाव थ' जों दा थांनोसै लोगोफोर दा आमाइ सासेनावबो थांखांना फैबाय ओमफ्राय दा नै आबौखौ बिदाय लानोसै मा खालामोरा दे आबौ दे दा जों थांनोसै नै लोगोफोर स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं
बाय बाय 다시 되냐고?